खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय चेनेला जोबोर गोदानै दिनै जों अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय आरो ओमफ्राय दिनै सुनिबार लोगोफोर इउनिटआव माने भान्डारा ना मा जानाय लोंनाय दं आरो बेयावनो थांनो नागिरदों हाखु दाखु बोराया गारि स्टार्ट होबाय थाला साबिया जानानै फैसै मैया बैसिनाव जाबाय ओमफ्राय दिनै इउनिटआव जानानै फैनोसै आरोना लोगोफोर नोंसिना थांना थाङाखै सिबियाव ट्रेक्टराव जाब्बाय जों जाहैनोसै आरो ओरै जालाय जानो मोनगासिनो दासान्दै नोंनि हेलमेटआ जि मोनामदोंहाय गोदान बायदो आजा बाबा मोनामबाय बाबानि हेलमेटआ आयौ आंनि फिसालाया मोनामनाय मोनथारदोंनो मामियाथ' सिथाबलायबावबायसो बिफाजों गोथाव मोनथारदों खोमा हा आयौ खुलुमैला मानोल' थांथारनोसै आरो ना होमबा मोनफैबाय मन्दिर होनदो अबाय जानाय लोंनाय खालामदों सिङावनो हा न'मो होनना फैदों न'मो होनदों ने मामि ओमफ्राय नै लोगोफोर जों दसे बेयाव जाखांनानै माखांनानै बोराया दसे रानदोंमोन नालाय फाला बदल ओमफ्राय नेथ'दोंमोन आरो ना जोङो लोगोफोर ओमफ्राय नै बिदिनो क्वाटारा बिदि आरो अन्थाइथार आरो बे गिदिर गिदिर गोसोम गोसोम दखर नुनाया बे फुरानाथार आरो गोदो गोदायनिनो ओमफ्राय मोननै आरो माने गोजौ गाहाय बिसिबांल' आरो ना ओमफ्राय नै सासे मेदामा फन हरनानै लेंहरबाय लोगोफोर बिसिनावनो थांदों ओमफ्राय लोगोफोर नुवाखै होननायखाय आंखौ लांफैलायबाय आरो मेदामा ओमफ्राय बिसिनि हासबेन्डजों जोंनि हासबेन्डजों मोनसे कर्सनिनो आरो ना गोदोनिनो माने बोरायजों बोराय सिनायलायखायो ओमफ्राय जोंनि न' खाथियाव फैबाय थायो जोंनि न' खाथिनि मेदामाबो आं थांनायनि सिगां दंहैखायो आरो ना ओमफ्राय उमुगाबो दं फैदो नोंबो दसे जिरायनोसै होननानै लेंहरबाय आरो ओमफ्राय आं बे बिथांजों रायज्लायगासिनो आरो ना माने नोंसिना क्वाटारा अबाव मोनखो माखो इदि होननानै फैदो जोंनिथिंनो होननानै लेंदों आरो ना आं बिसिना क्वाटार चेन्ज खालामनांसिगोन दायो जेसिअ जाबाय नालाय बिस्राबो बेखायनो चेन्ज खालामनांसिगोन आरो ओमफ्राय लोगोफोर फौजिफोरना बिदिनो रुल्सफोर थायो आरो ना जेसिअ जाबाथाय जेसिअ क्वाटाराव थांनांगौ ओमफ्राय ओरैनो जोंबो आगोलाय सिपाहिफोरनि ओरैनो क्वाटाराव थायोमोन आरो गोदोफोर दा जेसिअ जाबाय नालाय ओमफ्राय बिस्राबो सोलायनांसिगोन आरो ओमफ्राय जोंहा अलरेडि दंखायो आरो लोगोफोर नङाबा जोंहाबो सोलायनांगौमोन आरो ओमफ्राय बिथांमोननि क्वाटाराव माने जि मोजां नुनानै आं होनबाय आरो बिथांमोनखौ सोलायनांला क्वाटारखौ बेयावनो थादो मादो बिदि होननानै बुंबाबो जाया ओमफ्राय बिदिनो गावबो होनबाय आरो माने थानो होनबाबो थानो मोनखाया नङा होमबा रुल्सआनो बिदिनो नालाय थ' थांखानांगोन मोजां मोनबाबो मोनाबाबो ओमफ्राय आं होनबाय आरो जोंनिथिंनो फैदो होनबालाय होननानै न'फोरखौ नायस्रांजोब्बाय आङो ओमफ्राय बिसिना रुमा मोननैल' आरोना लोगोफोर जोंना मोनब्रै
मोनब्रैयानो होनजायो ओंखाम संग्रा आरो बालकनि दंबावो आरोना ओमफ्राय बिसोरनिया जेनेबा बिदिबो थायो आरोना मोननैल' थायो ओमफ्राय जेसुनिया बुरजायानो जाखायो आरो जेरावखि जाया ओमफ्राय खथानिखाय गावस्रा गथ' साथामखाय थोन जायो मायो इदि होनबाय आरो बालकनिबो गैया माया होननानै ओमफ्राय दसे 1 घन्टासो जिरायनानै फैबाय आरोना जों लोगोफोर बोरायाबो लेंहरबायमोन फैदो न'आवनो रेस्ट लाहैनोसै होननानै गारियावबा बाबानिया जानानै लोंनानै फैखांबाय जोङो ने बाबा बुद्दांनो माइरं बासायगासिनो न'निया बाबाया जाबावनो होन्दोंमोनब्रा ओमफ्राय अफिसारफोरनि सिदा जिरायफ्लांबाय जोंहाबो मा मिथिगौ अफिसारफोरखौ जिरायगोन होननानैलाय जानोनो लाजिबाय बेसेबा मेदामानो सिदा ओमफ्राय गथ'आबो आहा फेन्दायाव सासेयाबो फेन्दायाव होसिनजानानै ओरैबो जाया आव ओमफ्राय बिसोरो अफिसारफ्रा सिखारबासो बाबाखौ बैथिं दोननानै जाबायदां बाबाया फुरि बिबावदोंमोन दे बाबा गोथाव मोनथारनाय संनोखौ बाय माइरं आरिमबा दामथार 70 थाखा 75 100 थाखा संनोखौ बाय जानानै फैफिनबाय आरोना लोगोफोर जोङो थान्दा बोथोराथ' जि सनाखा खथाना मोजांथार माथो आजा बिसिना बाब टाइल्स होलायनाय ओमफ्राय खथानैल' आरोना खथानै ओमफ्राय ओरैनो बायदि मोनसे खथाथामबो होनजाया मा होननांगौथाय ओमफ्राय जि साफाखा माथो जोंनालाय माथो बुख्राख्रा मालाय टाइल्स होजोबनाय कालार गोदान होनाय आव पाइलटआलाय बोरै सालायखोलै भान्डारा जाहैनानैलाय हा खोनायाखै हां पार्टिबो सोरनि आहा मैथा बांगाल संनानै दोनखाबायहाय दाहाय ओंखाम संबानो जाबाय मोनफैलायबाय न'आ मोनफैफिनलायबाय लोगोफोर नङा होमबा ओमफ्राय जानानै मानानै फैखांबाय इन्ट्रेस्ट मोनलायो नङा होमबा दसेखिनि ओमफ्राय थसेबसे गगा मोननाय गगायाथ' ओरैनो गैला ओमफ्राय मारैबा थसेब जाबाय थाबावदों ओमफ्रायथ' लोगोफोर माथो गोलाव खालामावनो जानला मानला होलायबाय आङो नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा साबायखर थाबाय बेखौबो वाचिं बाय पापरल' जादों फुरिबो जादों आरो एसे ओमफ्राय नै लोगोफोर आं एसे होदेरलायबाय आरो बेलासि जाबाय नालाय आरति खालामनो फैलायबाय आरोना जोङो नैबे गाहायनि मेदामनाव बिदिनो जागासिनो सामफ्रामबो ओमफ्राय माला गारो